गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो गासै आंनि लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आरो आङो दिनै गुवाहाटीयाव मा गामिमोन बरबारि जाय जायगायाव न' सिफाय जादों आंनि इउटुब भिडिअ मैया गोबां फंबाय बिनानावमोनानो कमेन्ट हरगासिनो दङ आदा जेम्स नों बै जायगायाव खेबसे नुजाहै आं बेनि थाखायनो बेवहाय नुजाफैनाय जाबाय एक्सुवेलि आं फैखागौमोन नोंसोर बुङाब्लाबो बेनिफ्राय आंजों लोगोसे एनिथिं एमजे फंबाय जों सानैजों फैदों ओमफ्राय फैनानै जोंहाथ' जेबो गैया जों अलरेडि गावबा गावनो प्रब्लेमाव गोलैखानानै दङ बेनिफ्राय जों जा एसे हायो जोङो दै बथल बा बायदिसिना बिस्किट जों बेफोरबायदिनो लाबोनाय जादों माने जों नांगौ बायदि जोङो लाबोनानै होनो हायाखै बेनिफ्राय आङो आब' नोंसिनाव फंनैसो बाथ्रा सोंहैदो आब'मोन नोंसोरो बर' फिल्म एलबामफोर नायो ना नाया नायो बिराद मोजां मोनो बर' फिल्मबो नायो बर' फिल्मबो नायो आरो इउटुब ओमफ्राय बर' फिल्म एक्ट्रिसफोरा गोबां जोंना इउटुब बानायो गोबां जायगायाव बेरायहैनाय ड्रेस गाननाय नोंसोर गथाय साफा गोजा बर' एक्ट्रिसफोरनि एक्टरफोरनिबो माने नोंसोर गावनि हारिखौ माने सापर्ट खालामो वेल एन्ड गुड अब्ला आङो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बर' एक्ट्रिस आरो एक्टरफोरखौ आङो बुंनोसै जोंनि बर' फिल्माव माने जोंनि बर' हारियाव बर' एलबाम गाग्रा बा माने फिल्म गाग्रा साब्रै साबासो एक्ट्रिसफोर जोंनियाव धोनि दङ माने एलबाम गायै गायैनो धोनि आरो बिसोरो धोनि नङाब्लाबो साब्रै साबा एक्ट्रिसफोरजों मा गिदिर सिनाखि मानसि दङ माने जोंनि बर' हारिनि माने मोजां खामानि मावग्रा सिनाखि मानसि दङ आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव सानैसो एक्टरबो दङ गोबां फैसा गोनां आं नाम लाला आरो एक्ट्रिसफोरखौबो नाम लाला दा जायफोर बर' फिल्मनि एक्ट्रिसफोर साब्रै साबा आं बुंबाय सोरबायाथ' इउटुबाव नोंसोर इउटुब नायोना जाय एक्ट्रिसफोरनि इउटुब जेरै आं नाम लानोसै मिथि नार्जारि रिंकि बेनिफ्राय थाख्ला एक्टर गेमस्रि दैमारि फुजि बेनिफ्राय रिया ब्रह्मआबो माने बिसोरनि इउटुबा गोबां भिउ जायो माने खमसे खम मोनसे इउटुब दिनै सानसेयाव मोनसे होयोब्ला 1,80,000 गाहाम भिउ जायो माने जायफोरनि 1 लाख गाहाम मोनसे भिडिअआवनो भिउ जायो बैसोरनिया मिनिमाम मान्थलि 40 and 50,000 फैखायो ओमफ्राय दिनैनि दिनाव माने ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ दिनैनि दिनाव बे जायगायाव जोंनि बर' हारिनि माखासे मानसिया ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ दिनैनि दिनाव बिसोरनो 1,000 फैसा सासे एक्टरा होयोब्लाबो माने 1 लाख बायदि जानानै दङ जागोन ना जायाखै दिनैनि दिनाव नोंसोरनो सोरबा सासे एक्टरा बा एक्ट्रिसा 10,000 फैयोब्ला 10 लाखनि किम्मत जानानै दङ मानो होनोब्ला अखा बोथोर प्लास्टिक गैया मोननैल' प्लास्टिक दङ बेयावनो जों एनिथिं एमजे फंबायदों आं दोननो थाखाय बेयावनो साहा फुदुंदों दाबो गिसि दखना गैया बेनिफ्राय आरो दा जोंनि आरो मा जाबावदो आङो बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरखौ जेबो बुंथ'वा मानो होनब्ला बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा मा जादों बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनो नाङै सोरबाया मेंदो खोमा आं बेखौ जेबो बुंथ'वा आरो दिनै बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनो बड'लेण्डनि थाखाय दिल्ली कलकाताफोर बायदियाव मा प्रग्राम खालामहैगासिनो दङ बेयाव दा नोंसोरना भाग्यआनो गाज्रि दा बेवहाय गोबां एक्ट्रिसफोरबो थांदों सोरबा लिपिका एक्ट्रिसखौबो आं थांनाय नुदों मोसानो नङाबा लिपिका एक्ट्रिसाबो होफैगौमोन नामा नोंसोरनिया किस्मतआनो गाज्रि सोरबा अम प्रकाश आरो हेलेना एक्टर एक्ट्रिसमोना बबावबा राङापारायावसो शुटिं खालामदो बायदि मोनदों आं बेखौनो बुङो आङो बर' हारिनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि दैदेनगिरि आरो पलिटिक्सनि मानसिखौथ' आं जेबो बुंनो गोसो गैथ'वा आरो फैला सारनायाव नोंसोर माबा बुंगोन नामा फैला साराथ' जों हरोबा हरजायो अननानै जोंनो मानो होनोब्ला फैला सारानो हरजायो एफा फैला सारखौ बेसे मोजां थांनाय इलेक्सनाव फैला सारानो गासैबो मिटिंखौ कभार खालामदों ना मालाबा माबा मोनसे दुखु जाना थायोबा फैला सारनि फिल्म नायोब्ला गोसोआनो आरो थांनाय इलेक्सनाव फैला सारा जेसेबां मोजां बाथ्रा बुंदों गासैबो मिटिंआवनो फैला सार गोजा प्रमद बर' साराबो एसेबां गिदिङाखै फैलाया जेसेबां गिदिंदों नोंसोर फैलाखौ फैजानो लुबैया फैला सारा जेसें प्रसार खालायदोंमोन प्रसार खालायनाय बायसा जोंखौ खनसे नायफैबा मोजां जायो माने इउटुबफोराव नायस्लाय निजेनि मेगनजों बेखेवनानै मेगनखौ खनसे फिदिंनानै आरो जोङो रिया बिना गयारि बेसे बाथ्रा बुंदोंमोन
आब'खौबो जों नायो आब'नि माबाफोरखौबो खिन्थु आब'खौ जोङो बाथौ मन्दिराव गेटआव जोङो बिनि फट'खौ होलायलायनानै गेट बनायो रियानि रिया आब'नि अब्ला नाय लोगोफोर रिया आब'नि बे जायगायाव गेटआव रिया आब'नि फट' होलायनानै रिया आब'खौ ओरैबायदि रेसपेक्ट होयो प्लिज आब' रिया आब' अननानै बे जायगायाव फैनानै 500 थाखा फैबाबो जों गोजोननाय मोनगोन ना प्लास्टिक मोनसे जोंनो सोरनिबा लाख फैसा नाङा नङा जेरै जोंनि बर' एक्ट्रेसफोरा दा होनबाय आं होनबाय सोरबाया गोबां फैसा दङ आरो फैसा गैयाबाबो मा लोगो दङ फैसा गिदिर बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा गाज्रि मोननांगौ खोथा गैया आं डाइरेक्टखा नोंसोरनाव फैसा गैयाब्लाबो नोंसोरथ' गिदिर आखायाव थानाय मानसि लिंक थानायफोरनिफ्राय बिनानै नोंसोरनो प्लास्टिक गांसे सासे मानसिया जेनेबा इउटुबावनो पार मान्थ 40-50 फैयोबा नङा अब्ला प्लास्टिक गांसेयाव 2000 2000 प्लास्टिक मोनो होमबा 10,000आव सासे एक्ट्रेसआ प्लास्टिक गांबा मोनगोन जों बेखिनिखौ होफैबाबो गोबां गोजोननाय मोनगोन नङा जोंनि गथ'फोरा बोथिनै बोथिथाम ओंखाम जायोमोन जोंनि बर' नेमाव बेलासेबो खनसे जायो गथ'फोरा खिन्थु दा जों गथ'फोरखौ मालायनाव दोननानै बेलासे खनसे जाहोनायाथ' बेलेग बाथ्रा जों बिसोरनो लोगोसे थानोबो हायाखै आरो जों गथ'फोरखौबो मालायनाव दोननानै खबसे मोजां जाहोनो हायाखै जायनि न'आव दोनदो एबा मोजां संना जाहोदोना जाहोआखै जों बेखौबो खुगादो बुंस्रानो हाया मानो होनबा जोंनि गथ'आ बे ओंख्रिखौ मोजां मोनो अमा बेदरखौ ओरै संबा मोजां मोनो जों बेखौबो होननो हाया माने जों बर' नालाय गथ'फोरा जोंना बर' स्टाइलखौनो मोजां मोनखायो जानाय लोंनायफोरखौबो बेनिखायनो माने बहुत दुखु नांनानै दा माने बर' फिल्मनि जों पलिटिशियान लिडारफोरखौ जेबो बुंला ना पलिटिशियान लिडारफोरा फैया खोथा गैया बेफोरबायदि नांगौ समाव जेने नोंसोरनो दिनै इउटुब नायो फिल्म नाय नङा बर' फिल्मनि अब्ला नांगौ समाव जोङो माने बर' हारिनि फिल्माव जायफोरा खामानि मावो एक्टर एक्ट्रेसफोर जायफोरा फैसा दङ बिसोरो अननानै सोरबा सासेयाव 2000 फैसाबाबो होफै आरो हायाब्ला आंजों एनिथिं एंजे फंबाय दङ गासैबो मेक्सिमाम लोगो गोजाथाम कल खालामनानै एनिथिं एंजे फंबायनियावबो सोना होनो हागोन नो प्रब्लेम आंनि नामाव नैखौ हैथां होनना नोंना फंबाय एनिथिं एंजे फंबायाबो फैनानै नोंसिनि थाखाय फैगोन नङाब्ला आंजोंबो गोबां लोगो दङ आंनियावबो रायज्लायनानै आंनोबो हरनो हागोन नोंसोरनि फैसाजों थाइसेबो जाया नोंसोर जा हरदो जों बेखौनो होफैगोन आं बेखौनो खावलायो जोंनि बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेसफोरनियाव मानो होनोब्ला नोंसोरो दिनै एसेबां देखायनायखौ जों मोनफ्रोमबो भिडिअखौ नायोना सोरबा मुम्बाइ दिल्ली गवा बेरायहैदों नायोना बे मन्दिराव बर'नि बाहेरा बेलेगनि बाहेरा बेलेगखौ होआनो अब्ला जों गेटआव होबावलायो बेसें गौरब जोंना बर'नि आर'नाइ दं आर'नाइजों जों इसोरनो गेट बनायलायनानै आर'नाइ डिजाइन होनानै गेट बनायो जोङो आरो फैला आदानियावथ' स्पेसियलि होखादों नङा फैला आदाया दिनै फिल्म लाइनावबो आरो पलिटिक्स लाइनावबो सासे लिडार बेसे मोजां होननानै गिदिंदोंमोन बोसोरसेयानो जासियो जोङो गासैबो फैजानायखौ लुबैयो आंबो फैजानायखौ लुबैयो आरो बेयाव थानाय गासै रायजो राजायाबो बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेसआ माबा मोनसे होफैगोन खोमा खौ मिजिं थिनानै दङ गावनि हारि हिसाबै अनसायफाय जायो आरो इउटुबफोराव नुनायखौ इसोरो थार नङा बायसा सानदोंबा निजिनो खनसे फैनानै मेगनजों नायफैबा मोजां मोनगौमोन आरो जोंबो होमबाना गावसोरबो मोनसे फिलिंस मोनसे खालायनो हागौमोन दे इउटुबाव नुनाय बायसा जों नङा नंदोंमोन जों मेगन सिगाङाव दोनै नुबाय बिदि खनसे नायफैजायो आरो बयबो एक्टर एक्ट्रेसफोरा इयाव फैनानै मेक्सिमाम एक्टर एक्ट्रेसफोरा जोंनिया एक्ट्रेसफोराथ' साब्रैसो गुवाहाटियावनो थायो आं डाइरेक्ट बुंखायो गुवाहाटियावनो जोङो गेमस्रिनि ओंखाम संनाय बिनि फंबायनि आलासि फंबाया मा जानानै मोजां मोनो नाखौ मादि संनानै एवनानै सङो इयो संनो रोंगोन ना रोङा इयो ड्रेस मोनसे गोदान लाबाबो टिटु मोनसे बनायबाबो इयो होयो इखौबो नायो जोङो बे जों नायनायनि मिनिङा मा जाखो दाख्लै बबाव मानालि नामा थांदों इखौबो होदों जिनि बिमा बिफाखौ लानानै गारि सलायलायनाय खिथिदो जोंनो मायबा मोनसे होफैयोब्ला मोजां जागौमोन आरो आं दा बेखौनो बुंगोन आंनिफ्राय आरो जों एनिथिं एम जे फंबायनिफ्राय जों नोंसोरनो नांगौ बायदि होनायासै फैबानो होनांगोन इ नङा मानसिया होनो हायाबाबो खुगानि रावजों फैनानै खबर लाफायनायखौनो जों गोजोनो आं नाजागोन आङो दा फैला सारादाया फैयाबा बेवहाय आङो फैला सारादानियाव थांगोन आं कल खालामनानै आं बेनियाव माबा मोनसे अनसुंथाइ बिगोन आरो आंनि खाथियावनो जोंहा इएम दङ राकेश ब्रह्म सारा मायबा खावलायनो सानो नामा मायबा मोननो लुबैयो नामा मोननोथ' लुबैयो जोंबो इमान खस्थ' दं दा जोङो सार नोंनि सिगाङाव आखाइ फारनै खबजोबनानै जोङो खावलायहरदो खनसे नायनो फै जोंखौ नायफै मोजाङै मेगन बेखेवनानै नायहर
इउटुबाव नायनाङा नांगौबा नोङो निजिनो मेगनजों नायनानै थां जोंनि जानाय लोंनायखौ खनसे सोंना थां होनो हायाबाबो बा माबाबाबो नों निजिनो फैनानै खनसे खबर लाफैबा गोजोननाय मोनो आरो आखाइ फारनै खबजबनानै आर'ज गाबदो नोंनि सिगाङाव फैनानै थांगौ सार नोंबो खाथियावनो दङ जेखे बेखौनो खावलायहरबाय आरो आं नाजागोन नोंसोरनि थाखाय आं सोरनियावबा फैसा बिनानै लाबनो नाजागोन साख्रियाला रावबो हाजिरा मावनाय गोजासो जोंबो हानायमानि ट्राइ खालामगोन जोंनि हौवाफोरा फुरबारियाव फुङाव गसंहैयो खामानिनि थाखाय लांफैबासो थाङो हाजिरायाथ' फुरबारियाव थांनानै गसंना थायोबासो मोनो नलेबा मोना न'आव फैनानै रावबो लिंफाया आं जोबनायाव बेखौनो बुंगोन आरोना जोङो मावना जानो मालाबा बानाङा नङा जोङो माने उपाय गैया जोंनिया जिबना बेनोखा खोमा बे मोनसे जोनोमाव ना मावनानै जानाय ना जों गुबुन धोनि करोड़पतिखौ जों ओरै साननानै नायदावबा थाबा जानाय नङा जों माने मोनसे भगबानखौ फोथायनानै जोङो बे जोनोम खेबसेयाव मावनानै जानो हरबाय खोमा जों बिब्दि साननानै मावनानै जों बे जा थाइसे थाइनै मोनो जों बेजोंनो जोंनि गोसोआ सान्ति जागोन नङा जों मालाबाबो रावखौबो नुनानै लब जानाङा आरो गथ'फोरखौ बुजाय मालाबाबो फैसा थाखा लब जाना सिखाव दाखेट खालामना टाउनाव थानाय मानसि नङा दिनैनि दिनाव सिखाव दाखेट खालामो सोरबा हमना बुगोन मागोन नङा जोङो हानायमानि गथ' गथायखौ बुजायनानै फरायहोनो नाजा गासैनिबो गथ'फोराथ' फरायखायो अब्ला बरिया गथ'फोरखौ जेसेबां हायो फरायहोनो नाजा गोरों खालामनो नाजा जों रोङासै नङा आखाइ खबजोबनानै बयखौबो होनहरदो जाहाथे जोंखौ बयबो हेफाजाबो जों जाहाथे बुधबारै हाखर गोथौआव गोलैया आरो खानसेल'सो दं दिनै सानसेयाथ' थांबाय गाबोन सानसेल'सो आरो सबनिया जों मा जागोन साननानै मोनाखै जोंथ' दा सानदो माने एबार इदि खालायबा जों थांना थानायनि जोंहा जेबो राहायानो गैला माने जोंहा थांना थानायनि अधिकार गैया जेरावबो जोंहा थाखा फैसा गैया जेखि जोंहा थांना थानायनिबो जेरावबो अधिकार गैया बयखौबो हांख्रायहरदो जोंखौ बाङाय नायहर सानसेल'सो गाबोन खानसे सोरबा फैनानैबाबो जोंखौ मायबा मोनसे राहा होनलां बुजायलां माबायसा खालामबा जों मोजां जागोन बयनिबो सिगाङाव बयखौबो होनदो बयखौबो हांख्रायहरदो आइ आफा बिदा बिनानाव गासैबो जाय मानसिया ई भिडिअखौ नायदो शेयार खालायना हो जाहाथे जोंखौ बयबो नुनानै बयबो जाहाथे हेफाजाब होयो सोरबा मोजाङै बुजायनो हानाय मानसि दंबा जोंनि खाथियाव फैनानै बयबो बुजायलां होनलां आखाइ फारनै खबजोबना आं बयबो बिदा बिनानाव आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो होनहरदो जाहाथे जोंनि इउटुबखौ नायनानै दसेनि थाखाय नायनानै जाहाथे हेगार हरनाङा गोसो मोजां नाय गोरबोआव सोनानै ला होमबासो जोंनि दुखुखौ नोंसोर मिथिगोन जे दिनाव जायनि फालायाव गोलैयो इसोर मिथियो जोंनि फालायाव गोलैनायखाय जों मिथिदो जोंनि भिडिअखौ नायनानै जाहाथे ओरैनो थानाङा बयखौबो हांख्रायदां बयबो नायनानै जाहाथे भिडिअखौ नायनानै बयबो जोंखौ मदद खालाय मायबा मोनसे खालाय जोंखौ राहा खिथि जोंनो लामा खिथि जों मा खालामनांगौ मायाव थाहैनांगौ जों गाबोन खानसेल'सो दोङो आरो बुधबारै जोङो थैनायनि बाहेरा आरो जोंहा जेबो लामा गैला मा खालामनो जों गथ'फोरखौ दिनै दोनो बुधबारै दिनै जों त्रिपाल सिङाव थानायाबो बुधबारै त्रिपालाबो थानाय नंला गाबोन जाय बायनो गोसो बयबो बायनानै खनसे नायलां जोंखौ राहा हो बुजायलां माबायसा खालामबा जों मोजां जागोन बयखौबो आइ आफा बिदा बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो होनदों आङो जोंनि भिडिअखौ नायनानै रावबो ओरैनो हेगारनाङा दे जोंखौ बयबो जोंखौ माबा खालाय भिडिअ बानायनानै जोंखौ दोनफिननाङा जानानै थांनाय जाबाय होननानै इदि हेंगारना होनाङा बयनिबो सिगाङाव आर'ज गाबदो आइ आफा बिदा बिनानावफोर गासैबो गोरों गोराफोरखौबो होनदो नायनानै जोंखौ दसेल' नायनानै जोंखौ हेगारनाङा जोंखौ माबा खालायना होफै जोंनि जायगा होफै जोंनो सोलिनो हानाय गोहो जोंनो